लकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोखौ गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिटिआर हालामावबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होना गाव गावनि दोलोनि मावथिफोरखौ लोगो हमनाय, सावरायनाय, गोदानै सोद्रोमा थिसननाय बायदि सांग्रांथियारि हाबाफारि लागासिनो। बेबायदिनो भैरबकुंड बियाबनि सपनग प्राइमारि इउपिपिएलआ आइजोफोरनि बिहोमाखौ बांहोनाय आरो समाज फोसाबनायनि बिथिंखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों सपनग प्राइमारि आइजो गांखंखौ दाफुङो। लोगोसेयैनो मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेराव इउपिपिएल दोलोनि सरकार सालायनाय आरो जौगानाय हाबा मावनायनि सायाव आबुङै मिन्थिहोयो। हाबाफारियावनो बाहागो लायो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेतारि रथेन्द्र दैमारि आरो आइजो गांखंनि माखासे दैदेनगिरिफ्रा। जिहेतु भैरबकुंड समष्टिनि गाहायाव थानाय बे सपनगाव प्राइमारियाव जिहेतु जोङो दिनै वमेन सेलनि बे गासै वर्कार आफादगिरिनिफ्राय लानानै गासै जि माने बिबानगिरियाव थानायफोरखौ जोङो दिनै रिएक्टिभ खालामफिननाय जादों। जायनि थाखाय जोङो महिला हिसाबै माने गासै महिलाफोरानो जोङो लोब लोब जानानै फैबाय थानाय दिनफोरनि थाखाय जोङो खामानि मावनो हाजु जादों। जेराव बे सोलिबाय थानाय सरकारा जोंनि थाखाय बहुद बेनिफिट जानानै दङ बा जोङो बेनिफिट मोनगासिनो। जेरावहाय अरुणोदयनिफ्राय लानानै आरो बेजों लोगोसे रेशन कार्ड बा किसु जोंहा काचा हाउस आवास प्लास बेफोरबायदि जोङो बहुद मोननो हाबाय। जिहेतु माखासे बेनिफिसारिनि मुंफोरानो जोंनि आइजोफोरनि मुं, बेनिखायनो जोङो आइजोफोर हिसाबै जोङो बहुद गोजोननाय मोन्दों। बे सोलिबाय थानाय सरकारखौ जोङो बहुद धन्यबाद होदों। बिथां चिफ सार प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जों बहुद गोजोननाय मोन्दों। वमेन सेल हिसाबै जोङो दाबो हाजु जानानै दङ। फैबाय थानाय दिनफोरनि थाखाय जोङो मोजां खामानि मावलांगोन बा समाजनि जौगानायनि थाखाय जोङो अरायसम थागोन बेखौ जोङो आसा खालामनानै दङ दासिमबो। आरो जों जिबायदि लुबैनाय जों बेफोरखौ मोननो हादों। मानो होनोब्ला दिनै माखासे ससाइटियावबो जोंनि समष्टिनि आइजोफोरा इनभल्भ जानानै दङ। लोगोसे बिभिन्न NGO फोरावबो दोङो, जों बेखौ नुनो मोन्दों। आरो बे हिसाबै जोंहा दानाय लुनायफोरावबो बहुद बाहागो लागासिनो दङ। जेरै जिबायदि आसनि मोननांगौ साल मोननाय बा किसुमान फिसा फिलानिफ्राय लानानै जों जिबायदि आसनिफोरखौ मोननो हादों बेखौनो जोङो बहुद गोजोनदों आरो मोनबाय थागोन होननानैबो जों आसा खालामदों। आरो जिहेतु बे सक्तिजों जोङो NDFBफोरखौबो जोङो जोंनि जायगायाव न' न' बिमा बिफा बेबायदि जोङो मोनफिननो हानायनि उनाव जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जे जाहाथे जों बेबायदिनो माने खौसे जानानै थानो अरायसम हागोन, बेखौनो जोङो गोजोननाय थाबाय। जिहेतु दिनैनि दिनाव समाजखौ फोसाबनाया आइजोफोरनि गाहाय मेन होननानै आं सानो। मानो होनोब्ला मोनसे समाजाव बिभिन्न खेथ्रनिफ्राय जौगानायाव जोंनि बिमा माहारिनिफोरनिनो गाहाय माने हाबाफारि थायो। जेरैहाय जों फिसाफोरखौ फोसाबनाय जि लोगोसे किसु जोंनि गैयि न'खरफोरनि बिमाफोरखौ नायनाय बा बिसोरनो मायबा मोनसे जोङो लाबोना होफैनो हानाय, बेफोरनो जोंनि समाज फोसाबलांनायनि खामानि। आरो बे खामानिखौ जोङो दिनै आइजो हिसाबै मावलांबायनो थागोन आरो जोङो हाजुबो जादों। आरो बे सोलिबाय थानाय सरकारखौ जोङो बेबायदिनो माने आग बारायनानै लांबाय थागोन, बे जोंनि आसा। दिनै सपनगाव प्राइमारि वमेन सेलनि आंखौ आफादगिरि हिसाबै सायख'नानै लानाय जाबाय। दा आङो बे हाबाखौ आङो गोसो गोथारै नाजावनानै लानाय जाबाय। दा बेजों लोगोसे आङो जोंनि बे सपनगाव प्राइमारि वमेन सेलनि जेसेबां मावनो गोनां खामानिफोर दङ आं बेखौ मावनो थाखाय आङो थांखि लाबाय। आरो जेसेबां हायो आङो बे खामानिखौ आंनि लोगोफोरजों आरो आंनि उनफिननानै थानाय जि समाजनि जेंना जेंसि बेफोरखौ गासैखौबो सुस्रांलांनो थाखाय आङो थांखि लाबाय। आरो बेबायदिनो सिगांथिं जि डेभेलपनि खामानि बे खामानिफोरखौबो मावफुंलांनो होननानै आङो थांखि लाबाय। बेवहाय आङो दिनै बे आफादगिरि हिसाबै आङो दिनै बे
खामानिखौ आङो नाजावनानै लानाय जाबाय गोबां जेंनाफोर दं जाय जेंनाखौ सुस्रांनोबा राजखान्थिनिबो गोनांथि जानानै फैयो आरो जिहेतु नैबे इउपिपिएलआ दिनै रुलिं गभर्नमेन्टआव दङ दिनै बे गभर्नमेन्टआवनो नोंथाङा दिनै आफादगिरि महरै प्राइमारि बिबान लाफैयो माबायदि थांखिजों मावनो नोंथाङा आफादगिरि आङो जनसाधारनफोरजों लोगो लाज्लायनानै बिथांमोननि जिथु समस्याफोर आरो बिथांमोननि जिथु नांगौफोर बेफोरखौ आङो सुफुंलांनो आरो बिथांमोनजों लोगो लाज्लायनानै खामानि मावलांनो थाखाय आङो थांखि लानाय जादों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन